Nembro malai rani soman gila. Sugar lo. Ayo guys, नोंथांमोनखौ बरायलायबाय नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय आरो नोंथांमोनाबो बरायजानायजों लोगोसे दानिफ्राय नायदोंब्ला आरोना दा फार्स्टनिफ्राय नायदोंब्ला जोबजासिम नायनानै होलां मानोना भिडिअआ गेजेर खन्द'आवसो इन्टारेस्ट जायो नालाय बिनिखायनो आरोना जोबजासिम नायना होनांगौ दायो नोंथांमोना नायदो सेंग्राफोरखौ मा खालामनो थांगासिनो दं सेंग्राफ्रा एकदम जासिगासिनो दं आरोना नुवाखै नै जिरायनानै एकदम सावनाल' जागासिनो आरो मा सावनानै जादोंथाय नोंथांमोना नायब्लासो मिथिगोन आरोना आपेल आयु हाग्लानानै सावना जानाया मा बन्थ'आव सायाव दोनलायनासो सावगासिनो दंखायो दा गलाखा बन्थ'नि सेक आयु चाइनायावबो मोना होनदों नामा बिदि सेकखौहाय माने भुटाननि नाथुर खावना लाबोदों भुटाननि नाथुर खावनानै लाबोनानै नै सावना जादों हाग्रा गेजेरावहाय देन्जार होमबालाय भुटाननिसो सिखाव सेरेबलै जों लागोनाया ओमफ्राय जानाय लोंनायावहाय सोरनिबा हाबाफ्राव लिंहरसननानै लायोबा आरोना फ्लेगसे फ्लेगनै मोनजाब्ला बिदिखौ जादों होननानै बुङा जों लागोनाय सेंग्राफ्रा मिथिबाय बिदि जोंनो फ्लेगसे फ्लेगनै होबाथाय जोंनिफ्राय निमेन्ट्र मोनखाया आरो औ निमेन्ट्र मोना जेला जोंखौ गुदुनासिम बारन होनलायनो हागोन अब्ला हले जों गोसो बायदि होबोगोन आदसा निमेन्ट्रखौहाय ना ओमफ्राय दा जों लागोनाय सेंग्राफ्रा बिदि फ्लेगसे फ्लेगनै होबाथाय जायाखैसो होननो मिथिबाय उसुंजोंसो खारखोमानानै फैयो जों लागोनाय माबाफ्रा सेंग्राफ्रा बिदि मायाब्ला फ्लेगबानि ओरै फ्लेगब्रै फ्लेगबा होबा हले जादों होननानै बुंबाय आरोना बेखौ 100-200 थाखाखौ होबोगोन आरो बिसोरो ओमफ्राय ओरै फ्लेगनैसो होबाथाय बे उसुंजों खारखोमानानै ब्लड फैनायानोसै आरो बिसोरो नै एकदम नै दा थफ्ला जुनानै नैबेवहाय खोब्बाय आरोना हिंग्रमनि बुद्धि बिदिनो अरजादों दा बियो नेयावनो अरजादों नै बियो नै अना खाना मोनजाफेरिदां बालथांल' जागासिनोखा फाग्लासो मानसिया खांना लाबोग्रोम मोनबायल'ना फैखादों नै मोनाखै नांबावगौ नायदोंना नै दै दङलै जाबावखो ना माखो बिलाय जाबाय गोथां गोब्राम जाग्रा गोजालै हास्लाबबाया खांनोनो मालाबा जासिगोन नामा मोनबायब्रा अर बायदि दांनोनो हाया अब्ला मोना जायो नामा माला थगायदोंसो नोंखौ नुबाय माबायदि जायो नै मा जादों इलाय गुफुरसो जादोंना सावनानै जानायाव जाहैबाय नै बिनिफ्राय बिदै गयो दा ओमफ्राय नै दा जोङो हांबाय नालाय मेबाय नालाय मेबा माबायदि जायो गुफुर गोरान जाखायो गुफुर गोराननो ना माथो आच्छा ओमफ्राय जानायलाय नोङो दहायनि टेस्टजों दानि टेस्टजों मिलायो नामा जालाय गोथाव जागोन होनबालाय जाना जन हेम्ब्रमनि भाषाखौ माने खोथाखौ लानानै आं जानायसै आरोना गाइसमोन जानायसै आङो नंगौना नङा खोथाखौ फोथायाबा साउन्ड बिदिनो बानायनानै जानाय नाथुर मोनामदों आरोना बरिया नुबाय नै ओरैल' बस'नांगौ नै बे आलदा गखायो मिथिबाय माने बानलु बेखौ गारनांगौ बानलु संख्रि ओमफ्राय एसे मस्ला मस्लि होनो मोनब्ला डेन्जार जाबावगोन आरोना बानलु गोमोना उनग्लिदो बिदै बानायदो ओमफ्राय लेबुबा सेबदो फुनदो जादो डेन्जार होमबालाय डेन्जार जागोन ना आपेल मारखौ मोनदों टेक्सआ हेभि भेरि भेरि डेन्जारेस नामा हेभि माथो दुमनाय बायदि दुमखोरांलाय नै बिदि दुमबासो सिङाव हाबोना औ अरखिया नंगौ डेन्जार होमबालाय माथो नों रोंजोबगौ होनदोंमोन नामा दानिया नोंना बिदिबा अरखिया हनै माबा गोमोरो दा ओमफ्राय नोंना ओरै बुबा जाहैबाय माबायो मा अरखिया फुरा जानोसै दा ओमफ्राय दुंनायाबो अभार जानोसै
बे बिलाइखौ सोरखिनानै सिङाव दुंहैयो आदसा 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 भेरि टेलेन्टेड टेलेन्टेड जोंना जन हेमब्रमा माग्रा आरोना दिनैहाय बेखौ खालामग्रा माने शिब ना मा होनो शिब औ दिनैहाय जोंना जन हेमब्रमा शिब जादों ओमफ्राय जाग्राफ्राथ' जाग्रासो जिरायग्लुंलायनानैल' दाबो नामा संग्राय मोननायबा देन्जार फोमोनगौमोन आं बेखौहाय संग्रायजोंहाय माथो दा उफाय गैया इमारजेन्सि हाग्रायावसो नालाय जाब्रबनाय जाथाय नालाय जोंना नै न'आवबाथ' संग्रायजों देन्जार फोमोनो संनायनिफ्रायबो मोजांसिन फोमोनो आङो आदसा दा बिनि टेस्टिया बेसेबां डिग्रिसो जागोन होनना सानदों नोंलाय 170 डिग्रिसो थांनो हागौ आदसा थिगासे लिग नाय नामा रोंगौलै जोंना जन हेमब्रमा रोंगौ बानलु संख्रि थाव सामब्राम बिदि होनानै संनाय जायाखै नालाय बियो न'आव 100 औ जोंना जन हेमब्रमा रोंगौलै मिथिबाय खिन्थु नायदो गाइसमोन दायै माबा लिबुजोंसो होबावसिगोन होनना बुंदों नुबाय गोगोम गोखै जायो लिबुजोंसो नाथुरजोंसो होबावसिगोन जाहैदों ओरैबायदि खर' गाज्रि मानसि दङ जोंनि गामियावहाय खर'थ' गाज्रि नङा आरोना गोरों गोरा माबा फरायनाय गोजा नालाय मा होनो बिदिखौ एसे बुंहरलाय मा फरायनाय होनदोंमोनलाय कुकिं कर्सफ्रा कुकिं कर्स बिनिखायनो जों दिनै नाथुरजों नारेंजों लागायसिगोन आरो कुकिं कर्स दा बुस्थुआ जाबाय आरो गाइसमोन नै हेमब्रमा गिनानै बुद्रुबायसो माथो जाबाय सिगा बेनो दहाय माबायदि जादों जोंना माबायदि जादों नायफैलाय नुबाय नुबाय हिट नामा ओइ हाबावलानो हास्लाबावला आयु आदसा बिदिसो जानो ने एसे मोजां मा लायो माद्रा हुंनै उलाय हादुरा लायोलाय मा बरिया गोथाव बेखौलाय गोथाव जादों हेमब्रम ओइ आयु हास्लाबला हले फाग्लाना बिदि नङालै आयु हास्लाबला गलासो जायो मानसिफोरा नै हेमब्रमा गारसनदोंल' नै थोस बिदि नङा हेमब्रम बिदि नङालै रायज्लायबावला रा हेमब्रमा जायो हेमब्रम ओइ हेमब्रम टाइम गैया रायलायनो सम गैबावलानो फाग्लासो बिदि जायालै एसे दै ज' जानांगौना बिदि जाया रावबो रायज्लायनो सम गैला नामा रायलायग्रोबो जाम्बा जागोन जायासै माथो अखा हाबायलै नोंथांमोन हेमब्रमा रायज्लायनो समानो गैला सोगारोल' आयु फाग्ला बिदि रायज्लायला रायज्लायनो आयु बिदिखौनो हेमब्रम गिदिर गिदिरखौल' बासिना सोदों आयु आयु नै अभार जाबाय राबायना नै जानाया गुदुङा आखाइफोरा डिस्टार्ब नायसाय नै गाइसमोन जोंनि नैबे गामियावहाय माबानि खिबो थायो आरोना नामानो माबा बेना नामानो माबा दा जोङो थांसिगोन अखाबो हाबाय नामा जन हेमब्रम मानसिफोरा बिदिसो थांफिननांसिगोन नामा जेरै फैदोंमोन ओरैनो थांदो नै नामा आखाइ गोजा फैदों आखाइ गोजा थांदो नै जन हेमब्रमलै जानायावनो सेस बियो जानायावनो सेस दा जोङो थांसिगोन अखाबो हाबाय गैया दिनैनि माबाया मिसना साक्सेस जादोंथ' दा बिदिब्ला नोंथांमोना थालायदो जोङो नैबे दा ना सावना जानाय जायगानिफ्राय जों न'आव थांसिगोन आरोना